हेल' लोगोफोर, आंनि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसे आरो गोसो गोथारै बरायनाय जाबाय। आं नोंथांमोननि थाखाय मोनसे आपडेट लाना फैदों। बे आपडेटआनो नोंथांमोना जायफोरा इउटुब सालायो एबा बिदिनो इउटुब सालायो आरोना नोंथांमोना बिनि बागै एसे बुंनो सानदों ना। नोंथांमोना स्ट्रिक ना इउटुबाव स्ट्रिक नाङो, बे मानि थाखाय नाङो बेखौ एसे सावरायगोन आरोना। नायलांबाय थाबानो जाबाय। फार्स्टआवनो इउटुब स्टुडिअ'आव थांगोनसै आं। इउटुब स्टुडिअ'आव थांनानै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय माबायदि आरोना। ओमफ्राय नायलांबाय था माबायदि माबा जायो आरोना, माबायदि गाइडलाइन स्ट्रिक नाङो बेखौ देखायलांगोन आरोना। अब्ला नायलांदो नोंथांमोना। फल' गाइडलाइन, बे फल' कमिटि गाइडलाइन बेयो माबा जाबाय आरोना, बन्द जायो आरोना। स्ट्रिक नांबाथाय बे बन्द जाखायो। only active community guidelines strict you from applying warning ना इदि आरोना। बेयो स्ट्रिक नांदों माबा कपिराइटनि स्ट्रिक आरोना। जेनेबा नोंथांमोना माबायदि स्ट्रिक नाङो बेखौथ' मिथिखायो ना। बेखौ आरो नोंथांमोना मनिटाइजेसन, ओमफ्राय लोगोसे बियो खैदिनाव स्ट्रिक नांगोन बिनि सायाव आरोना। बेखौ खोन्थालांबाय थागोन। थौदो लोगोफोर, होमबालाय नोंथांमोना जेब्ला क्रम सालायो आरोना, बे क्रमाव नोंथांमोना फैब्लानो जाबाय। क्रमाव हाबदो नोंथांमोना। क्रमाव हाबबाय आङो। हाबनानै ओमफ्राय नोंथांमोना इउटुब स्टुडिअ'आव माबाब्लानो जाबाय आरोना, लिरबानो जाबाय इउटुब स्टुडिअ' ना। इउटुब स्टुडिअ' जायफ्रा फार्स्टआवनो खालामखानाय दं, सार्च खालामखानाय दं, जेबो नङा, उनाव फुल खालामनोबो हायो नोंथांमोना। आं नैबे इउटुब स्टुडिअ'खौ माबा खालामबाय आरोना। ओमफ्राय नोंथांमोना टेक्सटआव साइज खालामनानै ला आरोना। बेयाव नैबे दटआव थांनानै टेक्सटआव साइजआव थुना लाबानो जाबाय बेखौ। ओमफ्राय नोंथाङा मबे चेनेला स्ट्रिक नांदों नैबेयाव खनायाव थुना होबानो जाबाय आरोना बेबायदि। ओमफ्राय मबे मोनसेया स्ट्रिक नांदों बेखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामना लाबानो जाबाय। अब्ला ओमफ्राय फैयै नैबे ना लगइन, नोंथांमोना बे लगइनाव थुना होबानो जाबाय। लगइनाव थुनाय लोगो लोगोनो इउटुब स्टुडिअ' फैबाय। ओमफ्राय बिनिफ्राय डाइरेक्ट गुगोलाव बारलांगोन आरोना। गुगोल एकाउन्टआव बारलांगोन। ओमफ्राय नोंथांमोना आंना एसे स्ल' जादों आरोना, सार्भार डाउन गैयिखाय, बेनिखायनो एसे स्ल' जादों। ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय था आरोना, नुलांगोन। ओमफ्राय दाना फारि फैजोब्बाय आरोना नै। ओमफ्राय नोंथांमोना नैबे फार्स्ट नोंथांनि प्रफाइलनि सेकेन्डनि आरोना, बेयाव थुना होबानो जायो। ओमफ्राय बेयाव थुना होनाय लोगो लोगोनो बेयाव नायब्लानो फार्स्ट अपसनाव नैयाव बे फार्स्ट अपसनाव नोंथांमोना थुना होबानो जाबाय आरोना। अब्लानो भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक एन्ड शेयार खालामब्लानो जाबाय आरोना। ओमफ्राय नैबेयाव सार्भार डाउनखायनो बिराद डिस्टार्ब जायोलै। फुरा फारि फैबाय आरोना।
बेयाव बाङाय जुम खालामना खोन्थानो स्ट्रिक अन मे स्ट्रिक अन मेनि 27निफ्राय 27आवनो जादों आरोना स्ट्रिकआ ओमफ्राय फैयै आगस्टनि 25आव जोबगोन एक्सपिरियेन्स ओमफ्राय नै गाइडलाइन बेबो नै फट' माबानायनि रेसिं फैबाय 1 of 3 कमिउनिटि गाइडलाइन स्ट्रिकनि ओमफ्राय बेसेबांनि one week 2 days later बेसेबां आरो 2 week नोंथांमोना मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामबानो जाबाय ना थेंक इउ एसेबांनोसै।